बादारि फिल्म प्रडाक्शन जों दैदेननायाव मोनसे एलबाम बे स्टोरी थागोन कमेडि स्टोरी दिनैनिफ्राय स्टार्टिं जादों दिनै 30 जाबाय नामा 30 मार्च जियानो जा बिथां बिपुल मोसाहारिखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों मानोना गोदो जों बिथांनि एलबामखौ नायबाय थायोमोन जाय समाव आं आर्टिस्ट जायाखैमोन आइसक्रिम जानो बिनानाव जाया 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 होननाय बे माबाखौ बिथांनि एलबामखौ नायनानै मोजां मोनदोंमोन सिगांथ' खानाया गोलावमोन बबि देवल होननानै बुङोमोन जोङो दा बिथांनि प्रडाक्शनाव नैबे एलबामखौ एलबामाव माने खामानि मावनो मोननानै जोबोद मोजां मोनदों बिथांनो अनजालि बिसि मा नाम मोनलाय सानसुमै मोसाहारि नुनायाव बिराद समायना एसे गोसोफोरखौ जोंहाबो खैरोम दैरोम मोनलायदों दा जियानो जा रायजो राजा बिथांमोननो बिथांनि बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय मोनसे मोजां प्रजेक्ट बिथाङा बावहरगासिनो दङ आसा खालामदों गासै रायजो राजा बिथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनगोन आरो आंजों लोगोसेनो सिद्धार्थ बिथाङाबो दंफायो लोगो एक्टर हिसाबै आसा खालामदों बे जितु एलबाम बियो मोजाङै मोजां जाफुंलांगोन रायजो राजाफोरनि गोसोआव एन्टारटेनमेन्ट होनो हागोन नोंथांनि रला माबायदि आंनि रलाथ' एक्टर खोमाना आंनि रला एक्टरानो जाहैबाय आरो एक्टर खालामनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बैसागु बोथोरा जे फैगासिनो सार बैसागो बोथोराव एडभान्स गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरगोन आसा खालामदों बे गोदान बोसोराव जों बयबो खौसेथि अनलायनानै थानो हागोन आरो जोङो जोंनि जितु बर'नि हारिमु बे हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनो हागोन मानोना आथिखालाव नैबे जुगावहाय जितु ग्लबेलाइजेसननि नैबे जुगा इन्टारनेटनि जुग जाहैबाय नालाय जोंनि रंजानाय मोसानाय नैबे बैसागो बोथोरनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि जि हारिमुखौ जोङो बुहुमनि गेजेराव फोसावनो हायो बेखायनो जोंनि साफ्रोमबो बर' फिसा बिथांमोनखौ जोंनि हारिनि दामजु खाम सिफुं जथा सेरजा आरो बागुरुम्बा मोसानाय बा बैसागो मेथाइ मोसानायनि गेजेरजों रंजानानै जोंनि हारिनि हारिमुखौ जाहाथे जों बुहुमाव फोसावनो हायो बेनि थाखायबो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरबाय नोंथांनि मा सिनेमा नुनो थांगोन सिनेमाथ' बेबायदिहाय गैथ'वा ओरैनो शर्ट मुभि फिसा फिसा जोङो खालामबाय थानाय जादों उननि समावहाय समा जुदि गोरोबोब्ला हायना मुलि 8खौनो जों खालामनो थाखाय थियारि जाबाय दङ निश्चय खालामनो हायोब्ला रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन बिराद एक्साइटेडमोन बे मिउजिक भिडिअखौ खालामनो लुगैनानै माने आंनो बे अपरचुनिटिखौ सारानो होफिनबावबाय आरो खेबसेबावै आं बिराद मोजां मोनदों खालामनानै ओमफ्राय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय बियो बेयावहाय एक्ट्रेसनि रलाव आं ओमफ्राय एक्टराव दं सिद्धार्थ बर' ओमफ्राय फैला सार ओमफ्राय बिपुल सार बेबो मेथाइआ एसे कमेडि टाइपबो जागोन बियो ओमफ्राय बियो मोनसे ड्रामाटिक मिउजिक भिडिअसो जागोन ड्रामाबो थादेरगोन बेयाव एसे नायगिरि बिथांमोनखौ मा खावलायगोन आङो बेखौनो खावलायनो लुगैयो सिगांनिफ्राय जेबायदि हेफाजाब होबोगासिनो दं अन्नानै बयबो हेफाजाब होज्लाय नायज्लायदो बेखौ बादारि फिल्म प्रडाक्शनावनो नुनो मोनगोन ओमफ्राय बियो बैसागुनि सिगांनो बेखौ रिलिज होनाय जागोन आरो बे एलबामखौ मा मुङै दोननाय जादों बेखौ ड्रामाया जाहैबाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान ओमफ्राय बियो माबायाहाय भिडिअआ फैग्रोगोन मेथाइनि नामा जाहैबाय बांला फाथि ना बांला फाथियानो जागोन टाइटेला आं सिद्धार्थ बर' आरो बे आंनि फर्स्ट टाइम माबा बादारि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो माबा आदा बिपुलजों आरो जोंनि बाजैजों स' आं जोबोद एक्साइटेड दङ बे मिउजिक भिडिअनि थाखाय बे फर द फार्स्ट टाइम आई थिंक लाइक कमेडीसो एसे ससियेल मेसेज दङ आरो माबा बे बैसागुनि थाखाय अल द एन्टारटेनमेन्ट इज देयर स' आं जास्ट आसा खालामो जे अन्नायनि रायजोफोरा जोंखौ सापर्ट खालामो आरो बे मिउजिक भिडिअनि थाखाय आरो बे भिडिअ माबा बे बैसागुआव फैगासिनो स' लेट्स होप फॉर द बेस्ट पहले मुझे लोगों ने बहुत प्यार दिया है तो काफ़ी अच्छा लगता है उस चीज़ से बट ऑफ कोर्स ये वीडियो से और ज़्यादा एक्सपेक्ट करता हूँ कि गांव तक जहाँ तक अभी तक मेरा रीच नहीं पहुँचा है तो थ्रू आदा बिपुल एंड बाजेजंग इनके थ्रू से एक नया ऑडियंस मिलेगा तो आशा करता हूँ कि सिर्फ मुझे ही नहीं
पूरे इंडस्ट्री के जितने भी आर्टिस्ट हैं, टेक्नीशियंस हैं, सबको ऐसे ही सपोर्ट चाहिए। सो जब ऑडियंस हमें सपोर्ट करेंगे तभी अच्छा लगेगा। और इस बार और ज़्यादा प्यार, और ज़्यादा एफेक्शन, और ज़्यादा सपोर्ट आशा कर रहा हूँ मैं। बोसोर गोदाननिखौनो लानांगोन आरो बैसागुखौ लोब्बा लानानै आङो मोनसे दिनै बे बादारि फिल्म प्रडाक्सन गेजेरजोंनो मोनसे कमेडि आरो जास्ट माबा गाना बांला पार्टी होननाय मोनसे टाइटेल दोननानै आं मोनसे कमेडि माने गान बरनदों आरोखि। बेजों लोगोसे बे गानजोंनो ड्रामाटिक मिउजिक भिडिअ'थ' माने ड्रामाबो थागोन बेवहाय। आरो एसे आगोलावबो आङो बिदिनो बड'लेण्ड डायरियाव ड्रामा माने बादि बरनखांबाय। दा बेबादि हिसाबै माने आङो बेवहाय ड्रामानि नामखौ दोननाय जादों माने सिखोना जाहाराव सुबुंनि आगान आरो। देट मिन्स माने सिखोना जाहारा दिनै जोबलांनो हमदों। बेनि माने गुबै आबुङै बुंजोबनो हायाबा माखासे जाहोनखौ लानानै आं बे भिडिअ'नि गेजेरजों रायजोफोरनि मेसेज होनो सानो आरो जे सिखोना जाहारा मानो दिनै माने अस्टि गैला बेबायदि खोथाखौ लानानै आं माने बे माबाखौ सिन्था खालामनानै बानाय जादों आरो। आर्टिस्टआ बेवहाय जोंहा सिद्धार्थ बर' दङ एक्टर हिसाबै, ओमफ्राय सानसुमै मोसाहारि आरो लोगोसे फैला जे बरगयारि दं, नोंथांमोनाथ' मिथिखागौ। ओमफ्राय रिंखां बरगयारि दं, बे कमेडि सानै दङ। ओमफ्राय औ स्ट'रिखौ सोर लिरदों सार? स्ट'रियाथ' आंनो लिरदों, ओमफ्राय गानखौबो लिरदों, ओमफ्राय खननायाबो आंनो खनखायो, नोंथाङा मिथिखागौ बिदि आरो। ओमफ्राय बिनिफ्राय दा जोङो गाबोनहालागै माने अरिजिनेल जिनाखि जायगायाव जाथाय जादों बेयाव थांनानै आरो माखासे बे शुटनि गेजेरजों रायजोफोरनो दिन्थिनो नागिरदों आरो। जोंनि दिनै रिजार्भआव मोसालोग्राफ्रा बे 1992आव बेसेबां दङमोन, दा बेसेबां दंबावो, हाग्रा ओनसोला बेसेबां किल'मिटारमोन, बेसेबां किल'मिटार दंबावो दा, मानो जोबलांखो, बेनि खार'ना मा, बेखौ जोङो माखासे जाहोनफोरखौ लानानै रायजोफोरनो जोङो मेसेज होनो नागिरदों आरो बे भिडिअ'नि थ्रुयै। माबायदि आसा खालामदों रायजोफोरनि अनसायनायखौ? रायजोफ्राथ' अनसायगोनखौ आं बिराद आसा खालामदों, खिन्थु मोनसे खोथा माने दा बिराद भिडिअ ओंखारबायना, मथा मथि जों दा मिथिनायाव माने फिल्म इन्डास्ट्रियाव जों खबर लालायो नालाय, मिथिनाय मथेब्ला माने 60नि एबाब जानो हागौ आरो मिउजिक भिडिअ'आ। दा बे हिसाबै रायजोफ्रा नायनायाव माने नायस'लायनो हायैबो जानो हागौ। गथिखे आं ओंखायनो अब्लाबो खावलायबाय जाहाथे बयनिखौबो एफा एफा नायो रायजोफ्रा। आंनिया एसे कनसेप्टआ गोदान नामा सार? बड' मिउजिक भिडिअ बे एसे कनसेप्टआ गोदान। ओमफ्राय बिदिनो आङो ड्रामाटिक लांफाय थागोन आरो बिदिनो। बेजों लोगोसे आं रायजोफोरखौ खावलायबावदों जे थांनाय बाराव आं बड'लेण्ड डायरि बर'नायाव बहुद रायजोफोरनि गोबां अननाय मोन्दों आरो भिउबो जादों, प्लास माने मोजां मोजां बिराद कमेन्ट होदों रायजोफ्रा। बेबायदि कमेन्ट मोनोब्ला जों बिराद माने भिडिअफोरखौ बानायनो आवगायो आरो गोसोआ थुलुंगानाय मोनो। बेखिनिखौ आङो थुलुंगा हरनो थाखाय आरो रायजोफोरखौ फिन खावलायहरनाय थाबाय आरो। बैसागुआथ' फैगासिनो दं सार, मा खावलायगोन? बैसागुआव फैगासिनो दङ। बैसागुआवथ' एसे रंजानाय फोरबो, बयबो रंजाखागोन। आरो बे बैसागुजों लोगोसे बे मिउजिक भिडिअखौ आङो साननै सिगां 14 थारिखआव जुदि बैसागु जायोबा आं 12 थारिखसोआव बरनगोन। आरो लोगोसे बे माने खुसिजों रंजागोन आरो देग्लायनि बैसागुखौ। नोंथांनि मेथाइखौबो रंजानो हागोन नामा बैसागुआव? रंजानो हागोन, बयबो रंजानो हागोन। औ, आरो गानाथ' एसे मोसानाय ओंखारसो जाहैबाय नालाय। खनना होनो हागोन नामा सार? खननाया गारमायाथ' बारा जानाय नङा दां। आच्चा थिग আছে, आं लाइन मोनसै आरोखि। नों आंनि बांला फाथि, आंनि मिथा पाथि, आंनि अनला खारि, आंनि सबाइ खारि, बेखिनि आरो दंबावो। खनबावनो हागोन नामा? मिनि खैरो गुसुथि जोंख्लाबलायनाय आयौ लिपस्टिक, बिखा फांदां नायनो मोजां आखला आंजों, हौवाफोरजों बाल' बोरांलै आखल। बे आरोखि थारमाने आजिखालि माने हिनजावफ्रा बिदिनो आरो, जेनेबा जायजों थाखा नुदों बेजों बांसिन थाङो नालाय, बेबादि स्टाइलाव आं गानखौ बानायदों आरो बिदि।